आदै जेम्स होननानै बुङोबा जों बयबो मिथिखागौ नङा होमबा आदै जेम्सआ सासे बिराद गियानि मानसिलै बिराद गियानि बुद्धिजिबि साननो हनो गोरों मानसि आरोना दिनै कनजिताया न'आव फैफिनबाय होननाय लोगो लोगो बिथाङा माने फन खालामनानै कनजितानाव स्टेटमेन्ट लाहरबाय आरोना लोगोफोर थौग्रोनावबो फन खालामनानै सोंहरदों कनजितानावबो सोंहरदों आरोना दा माने बिसोरनि संसार जानायनि सोमोन्दै बिथाङा कुइसन खालामहरदों आरो दिनै कनजिताया न'आव मानो फैफिनखो आरो फिसायजों मानो माने संसार जाफिननो नागिरखो बिनि बागै माने बुंहरदों आरोना बिथाङा थारमाने बिथाङा मा बिथांनि बुजायनाय जाखो ना माने बिसि फिसायनि गेजेराव बोखालायनाय जाखो आं बारा मोजाङै माने बुजियासै खिन्थु आं आरोना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसिया जाफिननानै फैनो नागिरो आदै जेम्स दा बेफोरखौ सोंनांगौ दोरखार गैया आरोना नों दावराव खालामग्रो ना नों दावराव खालामग्रो बेखौ सोंनांगौ दोरखार गैया हो ना मा होनो आदैमोन दा बिदि नङा आरोना आदै जेम्स आं नोंखौ सासे बिराद बुद्धिजिबि गियानि मेलेमजिबि साननो हनो गोरों होननानै आं रेसपेक्ट होयो आदै जेम्स नाथाय खिन्थु मोनसे खोथाखौल' दुखु मोनदों माने बिसोर बिसि फिसायनि गेजेराव माने जाहाथे गावस्रालायहोना आरोना नों दावराव खालामग्रो ना बै दावराव खालामग्रो दा बेफोरखौ सोंनांगौ दोरखार गैया आदै जेम्स उनाव भिडिअ लाबावसै आदैमोन बेनिखिनो दैलां बोथोरनि बिराद समायना नुयोलै लोगोफोर नायबानो जाबाय नै जेरैथिंबो हा गोमोन दं आरोखि ना माइ गायनो रेडि जोब गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय नोंथांमोननो मोनसे भिडिअ देखायलांसैलाय आरोखि ना बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा आरबि बसुमतारी फंबाया आरोखि ना जेम्सखौ मा बुंदों जेम्सआ बुंदोंमोन आरोखि ना माने कनजिता आरो थग्रोनजों फन खालामनानै कल रेकर्ड रायलायनायनि सायावहाय माने जोंहा आरबि बसुमतारी फंबाया मा होनदों बेखौ आं मोजाङै देखायलांगासिनो दं लोगोफोर दै माने आरबि बसुमतारीया जेम्स एक्टरखौहाय आरोखि ना बिराद मोजां बुजिना मानसिसो सानदोंमोन होननानै बुंदों आरोखि ना दा बिनि सायाव मा फोरमायदों आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन आरोखि आं देखायलांगोन नोंथांमोना नायलांदो आदै जेम्स होननानै बुङोबा जों बयबो मिथिखागौ नङा होमबा आदै जेम्सआ सासे बिराद गियानि मानसिलै बिराद गियानि बुद्धिजिबि साननो हनो गोरों मानसि आरोना दिनै कनजिताया न'आव फैफिनबाय होननाय लोगो लोगो बिथाङा माने फन खालामनानै कनजितानाव स्टेटमेन्ट लाहरबाय आरोना लोगोफोर थौग्रोनावबो फन खालामनानै सोंहरदों कनजितानावबो सोंहरदों आरोना दा माने बिसोरनि संसार जानायनि सोमोन्दै बिथाङा कुइसन खालामहरदों आरो दिनै कनजिताया न'आव मानो फैफिनखो आरो फिसायजों मानो माने संसार जाफिननो नागिरखो बिनि बागै माने बुंहरदों आरोना बिथाङा थारमाने बिथाङा मा बिथांनि बुजायनाय जाखो ना माने बिसि फिसायनि गेजेराव बोखालायनाय जाखो आं बारा मोजाङै माने बुजियासै खिन्थु आं भिडिअखौ जोबजासे नायदों लोगोफोर खिन्थु आं बाहाय हमनो हानाय जायासै आरोखि ना बिथांनि बे बुंनायफोरखौ आरोना लोगोफोर दा बाहाय माखासे संसार जानायनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंहरदों बिथाङा आं मोनसेल' कुइसन खालामो आरोना बिथाङा मा बिसोर सानैजों गोरोबलायनायाव बिथाङा सापर्ट दंना गैया आं बेखौसो कुइसन खालामो दिनै जि बिथाङा सोंहरदों दावराव दावसिया सोर खालामगोरो नों खालामगोरो ना बै खालामगोरो दिनै मानो न'आव फैफिनखो मानो फैफिनखो होमबा दा बेफोरबायदि कुइसन खालामनायखौ आं नुनो मोनदों आरोना लोगोफोर दा फैबाय जेनेबा नङा होमबा बिसि फिसायनि गेजेराव गोरोबलायनानै बिसोर संसारखौ मोजां जालांसै दा बेवहाय बिनि फारसे मोजां माने बाथ्रा बुंनो नागारै बिथाङा मा दावराव सोर खालामगोरखो नों खालामगोरो ना बे खालामगोरो दा बेफोरनि बागैसो बिथाङा कुइसन खालामहरबाय दा बेफोरथ' मोनसे बुजायनाय जायाखै आंनि साननायाव बुजायनाया बे जायाखै आरो फनजों बुजायनो हाया मानसिखौ जुदि बुजायनोबा फैनानै बुजायफैनांगौ आरोना मानि थाखाय बेबायदि जायो मायो होमबा दा बेफोरबायदि जोंनि समाजाव बिसि फिसाय गावस्रालायनाया बिसिया दाबसे फिसाया दाबसे थालायलायनाया कनजितामोनल'मोन नामा जोंनि बर' समाजाव कनजितामोन बायदि गैलामोन नामा आं बेखौसो कुइसन खालामहरदों माने दिनै कनजितामोनखौसो मानि थाखाय स्टेटमेन्ट लाहरदों मानि थाखाय कुइसन खालामहरदों आं बेखौसो माने बिथांनाव सोंहरदों आरोना लोगोफोर दिनै गोबां दं जोंनि समाजाव आरोना बेफोरबायदि बिसिया दाबसे फिसाया दाबसे दा बिसोरखौबो हायोबा बुजायहर फन खालामनानै बुजायहर दिनै कनजिताया थग्रोमोनहा मिलायलायनायनि गेजेरजों संसारखौ जालांसिगोन बिसोरो नङा होमबा दा बेवहाय बिसोरनि संसार जानाया बोरैबा गावबावगोन नामा गावस्रालायबावगोन माने गावस्राबावगोन नामा बोरैबाबा गावस्रा होनो हागोन नामा दा नै बेफोरबायदि सिस्टेम जायो आरोना बिनिया नों बिसिया दावराव खालामगोरो ना फिसाया दावराव खालामो ना दा बेफोरखौ कुइसन खालामहरनांगौ दोरखार गैया आरोना नों सोर दावराव खालामगोरो होमबा नों खालामगोरो ना मा खालामो बेखौ सोंनांगौ दोरखार गैया दा मोजाङै मोजां फैबाय संसार जाफिनसिगोन बेखौ मोजां बुजायहर आरोना आजिन्दिगे नोंसोर बेफोरबायदि दाजासै नोंस्रा गथ' गथाय दं नोंस्रा गथ' गथायखौ फोरोंलांनांगौ जाहोलांनांगौ नङा होमबा बास बेखौ बुंहर
मा नों दावराव खालामगोरो ना बै दावराव खालामगोरो बेखौलाय मानो नांगौ आदै बेखौ नांला आरो आं कुइसन खालामहरबावो माने दिनैहाय खनजिथामोन बायदिल' थग्रोमोन बायदिल' दं नामा जोंनि समाजाव बेफोरबायदि बिसे दाबसे थालायनानै जे दिनै मिलायफैबाय दा बिसोरखौ बुजायहरबाय नामा दा बेफोरबायदिल' दं नामा जोंनि समाजाव दा बैफोरबायदि मानसिखौबो बुजायहर आदै जेम्स बुंहर नोंसोरबो फैफिन जेरोखोम खनजिथाया बिसि फिसाय मिलायलायनानै संसार जालांफिनदों थिग बेबायदिनो नोंसोरबो फैफिनदो नङा होमबा बास नोंसोरबो गोरोबलायफिननांगौ बेबायदि बे खोथाखौ बुंहरब्रा दिनै मिलायफैबाय संसार जाबाय संसार जाफुबाय थानाय समावबो जुदि बेबायदि कुइसन खालामहरोबा दुखु मोनलायनाय फैयो आरोना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसिया जाफिननानै फैनो नागिरो आदै जेम्स दा बेफोरखौ सोंनांगौ दोरखार गैया आरोना नों दावराव खालामगोरो ना नों दावराव खालामगोरो बेखौ सोंनांगौ दोरखार गैया ना मा होनो आदैमोन दा बिदि नङा आरोना आदै जेम्स आं नोंखौ सासे बिराद बुद्धिजिबि गियानि मेलेमजिबि साननो हनो गोरों होननानै आं रेसपेक्ट होयो आदै जेम्स नाथाय खिन्थु मोनसे खोथाखौल' दुखु मोनदों माने बिसोर बिसि फिसायनि गेजेराव माने जाहाथे गावस्रालायहोना आरोना नों दावराव खालामगोरो ना बै दावराव खालामगोरो दा बेफोरखौ सोंनांगौ दोरखार गैया आदै जेम्स उनाव भिडिअ लाबावसै आदैमोन बेनिखिनो